गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउट्युब चेनेलाव। आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों दावगाफुनाय फावखुंगुर मिथिसार नार्जारी। बिथाङा चिरांनि, बिथाङा गोबां शर्ट मुभियाव एक्टिं खालामबाय, बिथाङा एलबामफ्रावबो मोसाबाय, लोगोसे बिथाङा मोजां सासे दावगाफुनाय करियोग्राफारबो। दा आं बिथांजों सावरायगोन। बे समावनो आंनि मोनसे गुरै खावलायनाय, बे चिरांनि मिथिसार नार्जारीनि एलेकानि सोरबाफोर दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे जाथि बंश, बिब' बिनानाव, बिगुमै बिबाजै गासैनोबो शेयार खालामना होदो। अब्लासो आङो भिडिअ खालामबाय थानो गोसो गुदुं जागोन दे। बिदिब्ला आं बिथांखौ नागिरनि, नोंथांमोना दान्दिसे नेथ', आङो नागिरनि मिथिसार नार्जारीया बहा दं। मिथिसार नार्जारी, मिथिसार नार्जारी, मिथिसार नार्जारी, मिथिसार, एया मोनबाय, मोनबाय, डायल खालामबाय, रेकर्ड दाबायबाय। हेलो औ सार। बे मिथिसार नार्जारीनाव नांहैबायना जोंहा एक्टर करियोग्राफार। औ सार। नोंनो थारना? औ सार। औ दे दे दे। आंनि इउट्युब चेनेलाव नोंखौ गिबि गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय फंबाय। थेंक इउ सार, थेंक इउ। दा न'खर न' बां नोंनि देहा मोदोम गासिबो मोजाङैनो दंना? दङ सार, मोजाङैनो दङ। दे दे दे। खामानि दामानि मावगासिनो? मावगासिनो सार दासान्दि। आচ্ছা, आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखाय नोंनि फुल एड्रेसखौ खेबसे नोंनि खुगाजोंनो बुंना होनाय फंबाय। औ सार, आंनि मुङा मिथिसार नार्जारी। आंनि गामिया नंथ्रि सनापुर, पिअ फाथाबारि, डिस्ट्रिक्ट चिरां। औ, नोंहाबो इउट्युब चेनेल दं नामा? आंनि चेनेला दङमोन दंनाया सार, आं खिन्थु बारा इउज खालामाखै आरो। औ दे। आচ্ছা, बे जागोन होनब्ला। औ सार। इउज खालामब्लाथाय आंनो बुंहर, आंनि साबस्क्राइबारफोरखौ नोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो थिनगोन। औ सार, आंनि चेनेलनि नामा मिथिसार नार्जारी करियोग्राफारमोन। औ औ औ, मिथिसार नार्जारी करियोग्राफार ओरै होननानै दं आरोखि ना? औ औ सार। अके। आচ্ছা, दा नोंजों आं सावरायनो लानाय जाहैबाय, नोङोथ' गोबां खामानि मावबोबाय ना? औ सार, मावबाय एसे। बैसो हिसाबैबोथ' नोङो बारा देराखै मानसिया। सार, 24 इयार्स रानिं दा। 24 रानिं। औ सार। न'खरथ' दाथ'वाखै? गैथ'वा सार। बैसो जाथ'वाखै नालाय ना? औ सार। औ आচ্ছা, दा बेफोरखौ उनाव सावरायगोन। औ सार। गिबि सोंथिया जाहैबाय, नोङो बेसे समनिफ्राय, माने औ सार। बेसे बैसोनिफ्राय नों बे हारिमुजों लोब्बा जानो गोसो गुदुं जानाय? आङो सार ओरैनो जेब्ला आङो क्लास 8, 9 निफ्रायनो आं माबाखौ मा होनोमोनलाय, मोसानाय माबानायखौ एसे सोलोंबोखादोंमोन आरो। ओमफ्राय मोसानाय, ओरैनो फांसनफ्राव मोसानाय माबाफोराव एसे इन्टारेस्ट लाबोबाय थाखादोंमोन। औ। जेब्ला आङो हायार सेकेण्डारि फरायो, अब्ला फार्स्ट टाइम आं एलबाम मोनसे बानायदों आरो सार। एलबामनि मुंखौ खोन्थालाय। सोमखोर अख्रां होननाय मोनसे बानायदोंमोन। औ। ओमफ्राय बेनि उनाव बिनिफ्रायनो बानायबोबाय ओरैजाय, जेनेबा थाइसे आथोना, ओरैजाय माखासे खिनिफोरखौ, जेरै जायखि जेखि बुङा, औ। आरो मुगै बांसिन, बिदिनो नोंनि बानायबाय नै। एलबामखौ बुंग्रोदो, एलबाम खिनिखौल'। औ, एलबामखौनो बुंदों सार। ओरैनो औ। जायखि जेखि बुङा मोनसे थाबाय, औ। ओमफ्राय ओरैजाय मुगै बांसिन अननाय, ओमफ्रायो ओरै सोर जाखो नों, औ। ओमफ्राय मोनसेया नोंनि गुरै गारांजों, औ। ओमफ्रायो माखासेखौ बावबाय सार। ओमफ्राय दाख्लै रिसेन्टलि मोनसे बानायदोंमोन आब' सुलेखा क्रियेसननिफ्राय, माबा जायखि जेखि बुङा होननाय, बे एलबाम आरो सार। औ औ औ। ओमफ्राय सर्ट मुभिफोरबो दङ। बेखौ आं सोंगोन उनाव, सर्ट औ सार। मुभिखौ। औ सार। नों बे एलबामफ्राव औ सार। मेरला मोसाग्रा एक्ट्रेस लोगो मोनबाय, मोनाखै होनबा? मोनबाय सार, मोनबाय। बेनि गेजेराव नोंजों मोसाफानाय बा एक्टिं खालामफानाय सोर एक्ट्रेसखौ नोङो फ्लुयेन्टलि नोंजों माने हेल्प खालामनाय मोनदों, एबा नोङो सोरजों मोसानानै साबसिन मोनदों?
मोननायाथ' सार गासिबोखौबो मोजां मोनदोंमोन औ ओमफ्रायो दाख्लै आं साबसिन मोननाया जाहैबाय आं आब' सुलेखानियाव बानायनायाव सुदेम सनाराम सियारिजों बानायनायाव एसे साबसिन मोनदों आरो सार बे बे गथ'आ उन्दै आरो औ एक्सप्रेसन औ सार ओमफ्राय बडि लेंगुवेज बेफोरो औ बेना जोबोद मोजां जाफुहांदों आरो फैफुहांदों औ सार आच्छा जायखिजाया बिदि मोजाङानो गोजाजोब थेवबो औ सार एसे एनै उन पास ओरै थायो औ आरोखि औ सार बे जाबाय नोंनि एलबामफोरनि राव नङा औ होमबा सार औ नों सर्ट मुभियावबो खामानि मावबाय मावबाय सार नों सर्ट मुभियाव एक्टिं औ ना सार एक्टिंबो खालामदो ना डाइरेक्सनबो खालामदो एक्टिंबो दङ ओमफ्रायो ओरै डिरेक्सनबो होनाय दं सार बे सर्ट मुभिफोरनि मुंखौ खिन्थालाय जोंनो रायजोफोरनो नायथो एसे आं एक्टिं खालामनाया जाहैबाय ओरै सनापुर गामि होननाय मोनसे सर्ट मुभि दंमोन औ ओमफ्राय बेनिफ्राय दाख्लै मोनसे ओंखारदों मा होनो सुथुरनि नोजोराव ओमफ्राय बिनि ओंखारनांगौ माखासे दंबावो मोननैसो औ खेबखानाय आरो खोनाय मोनसे दङ इउन एन्टारटेनमेन्टआव दाउला राजा होननाय मोनसे सर्ट मुभि दङ औ आब' रिंकुमनिनि फिसाला रल लादों आं बाव औ ओमफ्रायो मोनसे दङ दुम्रु खावसां औ कमेडि बेफोरनो बे सार हा कमेडि नामा बेयो फुल औ कमेडि मोननैबो ओमफ्राय ओमफ्राय माखासेया बेखिनियानो सार आंना मोनब्रै सर्ट मुभि जाबाय आरो दा मोनब्रै सर्ट मुभि जाबाय बेनिफ्राय नोङो बे सर्ट मुभियाव गोबां डाइरेक्टर लोगो मोनबोबाय एबा नोंबो मोनबाय सार खालामदोंबा मोनबाय हा मोनबोबाय सोरखौ साबसिन मोना नोङो ओरैनोथ' गासिबो मोजाङानो डिरेक्टरना ओमफ्राय बिनिफ्राय साबसिन मोनदों आङो आदा माइकेलजों डिरेक्सन खालामनो जानानै औ माइकेला माने थियरि सोलोंना फैनाय नालाय ना औ सार औ माखासेखिनि एक्सपिरियेन्सखौ आं आदा माइकेलनिफ्राय मोनदों आरो औ औ माइकेलजों एसे थाहैनांगोन आंबो सप्तासेसो आदसा ओमफ्राय एक्टिं खालामनायाव सोरखौ मोजांसिन मोनखो नोङो बेयावहाय रिंकुआथ' मोजांखा मोजांखा सार गासिबो टिमानो मोजां गोजामोन बेयाव टिमा मोजां गोजामोन ना औ सार नायदों मानसिफोरा औ सार ओमफ्राय नोङो करिय'ग्राफबो खालामबाय मेरला औ खालामबोबाय सार खैथासो एलबाम करिय'ग्राफ खालामखो नोङो आङो ओरैनो दा 12-13थासो एलबाम करिय'ग्राफ खालामबाय सार जे जोंनो मानसिफ्रा नायनो हानायनि मुंफोरखौ खोन्थालांनाय आङो फार्स्ट करिय'ग्राफार खालामदोंमोन बबेनि नोङो जारौ सिख्ला मोनसे खालामदोंमोन आं सोर सोर एक्टिं खालामदों बेहाय बेयाव आंनिनो जोंनि टिमनिखा अलंखार होननाय ओमफ्राय ओरैजाय सासे थुलिना होननायमोन अलंबार अलंखार अलंखार औ ओमफ्राय बेनि उनाव ओरै माखासे खिनियाव बानायबाय ओमफ्राय ओरै फैनानै नोंखौ नांगौ 1 नोंखौ नांगौ 2 मोननै एलबाम बानायदोंमोन औ जायखौ आब' मिथिंगा एक्ट्रिसा औ ओमफ्राय आदा उथुम आदा उमेश बिसोरो एक्टिं खालामदोंमोन आरो औ औ मिथिंगा बेयाव औ आब' मिथि मिथि औ बै कार्बि आंलंनिया औ ओमफ्राय ओमफ्राय बिनि उनाव जिउनि सना होननाय मोनसे एलबाम ओमफ्राय बिनि उनाव बुंस' हायै ओमफ्राय बिनि उनाव खानाय रुंबां मोनसे एलबाम औ बेखौबो अलंखारा बानायदों ओमफ्राय ओरै एक्ट्रिसा मनालिसामोन आरो मनालिसा औ ओमफ्राय बिनि उनाव नोंनि थाखायनो मोनसे एलबाम औ बेखौ आब' बिसम्बि आरो आदा निफु बानायदोंमोन बेखौ गुवाहाटिनि सोर सोर आब' बिसम्बिजों आदा निफुजों दिपु औ औ औ ओमफ्राय औ ओमफ्राय बिनि उनाव दंबावो माखासे ओरै हेंथा हेंथा औ बेनि उनाव दंबावो जोनोमाव न'खौनो मोनथों औ माखासे खिनिखौसो गोसोखांनो हायासै सार बावबोबाय आंनाव दङमोन लिस्ट मोनसे औ सार औ जायखिजाया बेथ' मेरला दङ नोंथ' मोनबासोल'सो खोन्थाबाय औ सार औ जायखिजाया नोङो 10-15थासो एलबामाव करिय'ग्राफ खालामबाय औ सार औ नङा होमबा औ बेनि गेजेराव
सोरखौ फोरोंनानै सोरखौ मोसाहोनानै साबसिन मोना नों गोसोआ? आंथ' ओरैनो गासिबो आर्टिस्टफोरखौनो मोजांखौनो मोनजोबदों बानाय गैया ओरैनो नाजानाय दंजोबोमोन आरो आर्टिस्टफ्रा औ औ ओमफ्राय बिनि गेजेराव ओरै मनालिसा मोनजों लोगो मोननानै एक्टिं फोरोंनो मोननानै ओमफ्राय ओरै बिथराइ एक्ट्रेस ओमफ्राय बिथराय ओरै आब' बिसम्बि औ बिसोरखौ एक्टिं फोरोंनो मोननानै गोसोखौ औ साबसिन मोनदों आरो औ औ माने खायसे एक्ट्रेसफोरा औ सार हिनजाव मानसि नालाय खुद्रिनाय औ थायो साफा सानैया औ सार एसे बोरैबा दुखु मोनबाथाय जखुमानानै गाबखुमानाय बिदि लोगो मोनदों नामा सोरखौबा? मोनाखै सार माखासे मानसिफ्रा एसे बिदिनो जानो नागिरो ओमफ्राय एसे बुजायनानै एसे गोसो होफिननाय आरो सोरबा बे गोदान आर्टिस्टफ्रा एसे बानायबो फैयो नालाय औ बानायफैयो प्रफेसनेल जाजोबनो हायाखै नालाय बिसोरो औ सार औ नङा होमबा आस्सा जायखिजाया जालांगोन लासैनो बिदिनो औ सार थाइसे थाइनै थाखा दां मोनबाय बिदिनो मोजां जालांगोन प्रफेसनेल जालांगोन नङा होमबा? औ सार औ बे जाबाय नोंनि करिय'ग्राफनि जारिमिन औ सार ओमफ्राय नोङो बेसेबांसिम फरायखो? आङो दा ओरैनो रानिंआव दङ BA 5 सेमाव लास्ट नामा औ सार औ BA खौ फोजोबथारदो खस्थ' फोजोबगोन सार मस्थ' हा औ सार ओमफ्राय फोजोबनो हागोन बै माबाफोर किसुमान बुस्थुफोरखौ गारनांगौलै औ सार औ जानायखौ नङा औ सार बे बुजिदों होमबालाय माने फरायनाय टाइमाव आरो जोंनिया बे सेंग्रा गथ'खाय आं नोंखौ बुंहरबाय नोंखौ बुंनाय लोगोसे जोंनि दावगाफुनाय महरगिरिखौ बुंबाय आरो औ सार माने मेङो नालाय सानसे औ सार औ ओमफ्राय सोरखौबा बोनाय नुबा बोनो बयबो कन्ट्रल खालामनांगोन एसे औ हमथानांगोन सार औ होमबासो फरायनायाबो फोजोबथारनांगोन ना नोङो औ सार दा नों करिय'ग्राफ खालामनानैथ' सारा जिन्देगि जानो हानाय नङा होमबा? हाया सार हाया दा जों जानांगौ बिदि बे खामानिखौ मावना जानो हानाय जागौमोन जोंनि रावाथ' आरो मानसियानो जों बेसेबांखाय मोनब्रै औ सार मोनबा ड्रिस्ट्रिक्टनि बर'फोर बेयाव खावसे खावसे गुबुनफोर दङ औ सार नायग्रा खम दासो एसे एसे इउटुबजों थाइसे थाइनै मोनजादों मानसिफ्रा औ सार नङाबाथ' हलाव सिनेमा गैया नै दा सोलिया हलानो गैयाबा बर'फ्रा औ सार दा गामि खना खना हलफोर थानायमोनबा औ बेखौबोथ' मावफुंनो होना मावफुङा नै जायखिजाया नोङो आरो उनाव मा मिजिं दं नोंनाव लिस्टआव? आंनियावथ' दा ओरैनो दासान्दि आङो टारगेटआनो ओरै फरायनायजों लोगोसे बे कालसार लाइनावनो नालाय औ ओमफ्राय दा मावलांगोन आङो मावलांनाया आं हानाय सिबांखौ आं मावलांगोन आरो सार नोंदि करिय'ग्राफ जाबाय औ सार करिय'ग्राफार नों मोसानायनि कर्स लादोंमोन ना? आं उन्दैयाव लादोंमोन सार औ दाथ' करिय'ग्राफारनि एक्सट्रा माबा थायो नामा कर्स? दा दङ सार दंनाया बेखौ एक्टिं कर्स दङ लाजायाना नों एसे लाजायोना ना लाजाया? आं बेखौबो टारगेट लादों सार एबार फरायनाय जोब्बा बेखौ लाहैगोन आङो औ बे एकदम बैसोआ नोंना उन्दैथारना दासो औ सार आरो 5 बोसोरसो नोङो सोलोंबायानो थानो हागोन औ गुबुननि औ सार आन्दाराव औ मानसिफोरा बेसेबां बैसोआलागि मावबायानो थानो हायो कालसारनि खामानिखौ औ सार नङा होमबा औ करिय'ग्राफखौ नों जेनेबा बैसो राबा हाला जेनेबा ओमफ्राय डाइरेक्टर जाबोनो हागोन ना लासिनो औ सार थियरिफोरखौ मोजाङै सोलोंना लाबा औ सार दा आं जेनेबा माइकेल मोना नै दा औ ओंखाम लांनाय नंला बिसोरो औ बिसोर खामानि मोनबायानो थागोन बोराय ख्रेब जाबाबो सियाराव जनानै थिनबाय थानो हागोन बिसोरो बे सिस्टेमफोरखौ दे जोङो सावरायबाय एसे मोजां औ गाज्रि सार औ नोंनि मिजिंफोरखौ जाफुंहोनो थाखाय नोंबो गोसो होनांगोन औ होगोन सार होगोन सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोसो मोदोम खामानि मावनांगोन नङा औ होमबा सार औ मेंनाय गैयै खामानि मावनांगोन औ थ' नोंनि गोहोखौ बारायना होथों अबंगसाया नोंनि जिउखौ गोलाव खालामथों बिनि थाखाय आं अबंगसोनाव बोर बिनानै नोंनो सास्रि हरग्रोनाय जाबाय फंबाय थेंक इउ सार थेंक इउ बिदिब्ला जों सानैनि दिनैनि नायजाबखौ एसेयाव दोनथ'नोसै औ सार दे होमबा बाय औ दे थेंक इउ सार थेंक इउ मिथिसार नार्जारि चिरांनि दावगाफुनाय एक्टर करिय'ग्राफार
आरो बिथाङा मोसायोबो, मोसानायावबो मोजां। दा खोनाना मोजां मोनबाय बिथाङा करिय'ग्राफारनि एक्सट्रा कर्स लाबावगोन। फरायनायाबो जोबाखै। जायखिजाया बिथांनि साननायफोरा जाफुंथों, बिथांनि सिमाङा जाफुंथों, बेनि थाखाय आङो अबं गसाइनाव बोर बिनानै बिथांनो सास्रि हरखाबाय। जायखिजाया रायजोफोर जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो। आंनि चेनेलाव बायदिसिना रावनि टक्स श'फोर थागोन गेजेर गेजेर, बेफोरखौ गाज्रि दामोन। माने जों बयजोंबो गोरोबना थानांगौ नालाय, हारिमुनि मानसि। थ' बिदिब्ला जय बर' हारिनि, जय बर' हारिमुनि।